हेल' लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय दिनैनि कन्टेन्टआ एसे आलादा जागोन आरोना बाथ्राफ्रा नैबे जाहैबाय थग्रोन खनस्था फिसाय खननै मोनबाय आङो जाम्बालै माइरिबो नुबाय लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि मानसिनि फारसे मा बाथ्रा बुंगोन सोरबा हौवा सोरनि हिनजावखौ मोननाय मोनैनि बाथ्रा बेबादि बाथ्राफोरा गोरोबदोंना समाजाव मोजां जादोंना आरो बे भिडिअ होग्रा सोर आबुलसो ना मा होनो नोंसोरो समाजनि आब्रुथिखौ लाखिनो सानदोंना सानाखै बाथ्राफोरा साननो गोनां दे दिनैनि दिनाव नोंसोर सासे बेफोरबादिनो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसिफोरा मानो दिनै गाज्रिखौल' मोजां मोनग्रा जालांदों लोगोफोर गाज्रिखौल' होग्रा जालांदों इयुननि लाइमोनफोरखौ मा फोरोंगोन बिसोरलाय आरो बेवहाय नोंथांमोना नुदोंना खाथियावहाय सोरबादि मानसिया दङ गावनि खाथियाव ना माखासे सिख्लाफोर दङ बे सिख्लाफोरनि खाथियाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया मोजां ना रायजोफोर लोगोफोर बे सिख्लाफोरनि खाथियाव उमुखिखौ आं खननै मोनबाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जोबोद मोजां ना मोजांबा मोजां बुं गाज्रिबा गाज्रि ना बुंहरदो कमेन्टआव एबा लासिं खालामलांबाय थादों बे समाजारि बिथिङाव ससियेल मिडियायावहा जोंनि माखासे बर' क्रिएटर्सफ्रा माखासे ना गावसोरखौनो कमेडि खालामग्रा होननानै साननानै लायो ना मायो नाथाय बे कमेडियानो दिनै गावनि मान सन्मान गुबुननि मान सन्मान बेसेबांदि खहा खालामदों बिसोर साननो रोंगोना रोङाखै दिनै आं बेफोरखौ नुनानै बोरैबा मोनद्रायबायदि माखासे कमेडिफोरा जेबो नंगौ मोजाङानो मिनिथावना नाथाय दिनै बांद्राय जालांदों आरो ना माखासेया ओंखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोदों भिडिअखौ नायलांजोब आरो ना नों आं माखासे दंबावो बुंनो गोनांफोरा नायलांबाय था थ' जोंनि गेजेराव माखासे इउटुबारफोर दं जायफोरानोखि फेसबुकआवबो रिल्स बानायो ना बेफोरबायदि मानसिफोरा माखासे मा खालामदों आरजाथावै बाथ्राफोरखौ बाहायग्रा जालांदों आरो मा खालामदों समाजाव जिबायदि जाथायफोरा जिबायदि एक्टिंफ्रा खालामनाङा बेफोरखौ दिनै खालामलांग्रा जादों आरो ना बिसोरो जोबोद लासिंसिंनि बाथ्रा गथ' गथाय गासैखौबो बिसोरो मा खालामदों दायो बिसोरनि सिगाङाव मोजां जा गाज्रि जा गासै रावफोरखौ बाहायनो हमदों जेब्ला बिसोर गथ'फ्रा देरगोन ना अब्ला जोबोद लासिंसिं जागोन आरो ना दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि जों नुलांबाय थादों जोंनि नुनायावथ' एक नम्बरावनो दिनै गनजिता आरो गनजितानि फिसाय बेजों लोगोसे दिनै गुटखा मास्टाराबो माखासे भुल गोरोन्थि खामानिफोरखौ मावदों दे गथ'फोरनि सिगाङाव बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो नाङा आरो ना बे गथ'आ दायो उन्दै जेबो सानाबो जानो हागौ नाथाय बेफोरखौ इयुनावहाय मिथियोब्ला नुयोब्ला देरोब्ला नों गावनि बैसोनि सेबां जायोब्ला बे गथ'आ सानलाय नों गुटखा मास्टाराबो सानलाय एसे जेब्ला नोंनि सेबां बुजिनो हानाय जायो बे गथ'आ अब्ला नोंनि बिफानि सोलायै गुबुननि बिफानि महर लादों होननानै नोंखौ बुंब्ला नों माबायदि मोनगोन जोबोद लासिंसिं दे जोंनि गेजेराव दा इउटुबारफ्रा माखासेया कमेडि बा इन्टारेस्ट खालामनायनि माखासे लिमिट थायो आरो ना बेफोर लिमिटखौ क्रस खालामोबा जे गावहा आरो समाजाव माबायदि गाज्रि मा होनो बेबायदि गोहोम गोग्लैयो बेफोरखौ साननांगौ आरो ना एसे मानसिया थ' नायलां भिडिअखौ नोंथांमोना बेजों लोगोसे आं बुंबावगोन गुवाहाटियावहा जोबोद लासिंसिं जाथाय जादों दे जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा गुबुननि जायगायाव थानानै गुबुननि न'फोराव थानानै ओरैबायदि दावराव दावसि खालामदों लोंना जानानै बिनि काहानिया दङ बेयाव रल नम्बर 1आव मैथुन दङ मैथुना बे खामानियाव माखासे लाइमोनफोरखौ हमदों होननानै बुंदों आरो ना बियो जौ लोंनायनि दा जाथाया मा बेखौ जों मिथिला नाथाय बिथांमोननि बुंनायाव जौ लोंनायाव हमदों माखासे सिख्लाफोरखौ बेबायदि होनदों आरो बेबायदि जौ लोंनायाव हमदों हमाखै नाथाय गुबुननि जायगायाव बेबायदि दावराव दावसि खालामबाय थानो गोनांथि गैया आरो ना लासिंसिं जायो सोर लासिंसिं जादों जोंनि बर' हारियासो जादों बर' मानसिफ्रा नै बेबायदि खालामनानै बेबायदि दावराव खालामो सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदि बैसोआवनो बेबायदि दावराव खालामना लासिंसिं खालामना लायोब्ला नोंसोरखौ मा बुंबावगोन आरो ना जुनाराबो बेबायदि दावराव दावसि खालामा जुनारफ्राबो आरो बिसोरनि बिमा बिफाफ्रा नुदोंना नुवाखै दिनै गुवाहाटि सहराव थानानै बेबायदि फान्दा बाजि खालामबाय थानायफोरखौहाय भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना माबायदि जादों जाथायफ्रा एक्स गार्लफ्रेन्डनि फिसालानि बार्थडे होनदों नामा ओमफ्राय बे फिसालाया नोंनिमोन नामा होनदोंमोन नामा आंनिनो आदसा गोदोनि थालांनाय आदसा मिस्टिकआव सोरनि बार्थडे होनदों आब' फिसालानि ए माने नै आदा थग्रननि एक्स गार्लफ्रेन्डआ बेनो आदा थग्रन बायदि नुखायो माथो सेमखा नोंमारगौसो होमबा ओरैनो नङा दे हस्टेलाव बानायबाय ना फिसालाखौ खावलाय खोलैलायो
तो लोगोफोर नोंथांमोना नुबाय आरोना माबायदि लासिं सिं खालामदों हारिखौ जाथिखौ गावनि परियालखौ गामिखौ थ' मा बुंबावनो लोगोफोर ससियेल मिडियाखौ बिसोरो मोजाङाव बाहायनो नागिरा नाथाय गाज्रियाव बाहायगासिनो दङ आरोना दायो आरो बाहेरायाव थानाय स्टुडेन्टफोरखौ आं एसे बुंनो सानदों नोंथांमोना गावखौनो एसे मोजाङाव लाखि नङाबा खैफोदा नोंसोर गावनो गाव बोनानै लागोन ना थ' भिडिअखौ गोलाव खालामनो सानासै लोगोफोर नोंथांमोना बयबो नुबाय मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना गालांगोन थ' एसेनोसै भिडिअ लोगोफोर बाय